खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 जुलाइ 2025 मायथाइ एबा 5 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै फर्चुनआ नोंथांनि फारसे दं। जायखिजाया थाबथानाय हाबाफोरखौ दावगाहोनायाव नोंथाङा मख'जाथाव मदद मोनगोन। साहस आरो थुलुंगाया बांगोन। नोंथाङा खामानियाव गोसो होगोन आरो फिथायफोरा नोंथांनि नाजावनायजों गोरोबगोन। बे समाव गोसो गोरबोजों मावनाय जायखिजाया खामानिया फिथाय होगोनआ रोखा। सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावग्रा एबा फरायसाफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। हौवा थागिबिफोरा आइजोफोरनिफ्राय ओंथिगोनां हेफाजाब मोनगोन। बबेखानि आइजो थागिबिफोरा हौवाफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि पार्टनारफोरजों मोजां आखु दिन्थिनांगौ आरो सुंज्रोबनि फारागथिखौ जोनोम होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नङाब्ला मेलेमारि गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि जिउआव मोनसे गोनां बिफाव लानो हायो। नोंथांनि लोगोफोरा माबा मोनसे गोनांथार खामानियाव नोंथांनि हेफाजाब बिनो हागौ। नोंथाङा बिसोरखौ हेफाजाब होनो थाखायबो हाजासे नाजागोन। नोंथांनि मोजां आखुखौ नुनानै नोंनि जिउ लोगोरिया नोंथांजों खुसि जागोन। नखरारि जिउआ मोजां जागोन। माखासे सोरखारि खामानिनि थाखाय नोंथाङा थि नङै साख्रि मोननो हागौ। फरायसाफोरा फरायनायनि सम फारिलाइ बानायगोन। नोंथाङा नोंथांनि फरायनायाव आबुङै गोसो होगोन। जुलिनि हाबाफारि खुंग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा सान इसोरनो दै बावनांगौ। नोंनि आखुथाया पजिटिभ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। मिथुन राशि। जायखिजाया खामानियाव गोख्रै दाहाब। नों रांखान्थियारि थासारिनि थाखाय जिंगा सिनांगोन। नाङै खरसाफोर थानो हागौ। साख्रि आरो फालांगियारि आयदाफोराव गोनो गोथोआ बांनो हागौ। रांखान्थियारि जेंनाफोरनि सायाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। मावख' एबा खामानिनि जायगायाव मोनसे नारसिननाय थासारि सोमजिनो हागौ। दिनै नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि गोनांथिफोराव हमजानो हागौ। उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो साहसआ थिखिनियाव थागोन। राजखान्थि एबा समाजारि हाबायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा गोबां मेलफोर बायदिफोराव बाहागो लागोन। नोंथाङा मान मोनगोन आरो माखासे गोदान बिबानफोरबो मोननो हागौ। नोंथाङा जेथो गोनां जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। रांखान्थियाव खालामनाय नाजानायफोरा हास्थायनाय फिथाय होगोन। नोंथाङा होनांगौ रांफोरबो मोननो हागौ। बादायगिरिफोरा नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। नों मोजां सावस्रिखौ रंजानो हागोन। नोंसोरनि माखासेनि थाखाय मोजां मोनलायनायनि सोमोन्दोनि जागायजेन्नाय जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे रंजालु आरो रंजानायजों बुंफबनाय सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना माखासे जौगानाय गाहायफोरजों जागायजेन्नो हागौ। नखरनि सुबुंफोरा माखासे आयदाफोराव नोंथांजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नाथाय नोंथाङा मोनफ्रोम आगानाव नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि इयुननि सोमोन्दै माखासे गिदिर थिरांथाफोर लानो हागौ। जुदि नोंथाङा स्टक हाथायाव लोब्बा दं, अब्ला नोंथाङा सांग्रां जानानै आवगायलांनांगौ। नोंथांनि राङा बबेयावबा थाबथानो हागौ। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो नागिरदों,
अब्ला नोंथाङा थारैनो गावनि लोगोफोरनिफ्राय बोसोन लानांगौ। फुङाव दुगैखांनायनि उनाव नोंथाङा दसे समनि थाखाय मोनसे सिरि थासारियाव जिरायनांगौ। नोंनि थाखाय गासैबो साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब। कन्या राशि, फालांगिया जौगागोन। नोंथाङा गाहाय थाखोनि मावफारियाफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा जुनिया सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा माखासे समनि थाखाय सरासनस्रा खामानिनिफ्राय जिरायनाय मोननो हागौ। नोंथांनि बांसिन जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। जाय खामानिखौ नोंथाङा आबुं मोनाखै बेयो आबुं जागोन। नोंथाङा गोहोम गोनां सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। नोंथाङाबो मुलाम्फा जानो हागौ। साना मेंनाय मोनगोन। जिराय, नङाब्ला माखासे जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, नोंथाङा नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि बिबुंथिनि सायाव जुनिया सांग्रांथि लाखिनांगोन। नोंथांनि गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनदांनो थांगासिनो। नोंथाङा नोंथांनि खामानिनि स्टाइलआव गोदान आदबफोरजों आनजाद नायनो हायो। मोनफ्रोमबो आयदायाव सांग्रां जानाया गोनांथार जागोन। माखासे खर्साफोरा गोनांथि गैयै जानो हागौ। बे समाव नोंथाङा नोंथांनि उन्दुनायाव माखासे हेंथा मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। थासारिफोरा नोंथांनि फारसे जागोन। नोंथाङा धोरोम एबा समाजजों सोमोन्दो थानाय खामानियाव नांथाबनो हागौ। नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि खामानिया जाफुंसारगोन। मोनसे समानथि आदार लाखि। नोंथाङा सुबिदाफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना उन्दै गथ'फोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंनि सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों बबेहायबा बायजोआव थांनो हागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव एसे गोसो होनांगौ। थार लामायाव एसे गोब्राब नाजानाया नोंथांखौ जाफुंसार लाबोनो हागौ। नोंथांनि समाजारि जिउआ दिनै मोजां जागोन। नोंथाङा सासे मुंदांखा सुबुंखौ लोगो हमनो खाबुबो मोननो हागौ। नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोननो हायो। हाजों सोमोन्दो थानाय खामानियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। नोंथांनि हाबायाव जाफुंसार जानो थाखाय गायत्री मन्त्रखौ रोजाब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। धनु राशि, सानफ्रोमबोनि हाबाफोरा आबुं जानो हागौ। नोंथांनि खामानिया साबसिन जाबाय थागोन। मुलाम्फाफोरा सांग्राङै सानना नायनायनि उनाव थिरांथा लानायनिफ्राय फैनो हागौ। नोंथांनि राङारि थासारियाव मख'जाथाव सोलायनायनि थाखाय मोजां खाबुफोर थानो हागौ। नखर आरो समाजाव नोंथांनि गोनांथिया बांगोन। नोंथाङा रमान्टिक सोमोन्दोआव जाफुंसार मोनगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गोथौसिन जानो हागौ। दिनै नों गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन। सावस्रियाव सोलाय-सोल' जानो हागौ। गावनि जाग्रा आदाराव मस्ला-मस्लि गोनां आदार बाहायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। मकर राशि, नोंथाङा खुसि थागोन। नोंथाङा गोबां खाबुफोर मोनगोन आरो बैसोगोराफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन। नोंथांनि जिउ राहा आरो राङारि थासारियावबो गोबां जौगानाय फैगोन। बेयो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सम जागोन। नोंथाङा गोनांथार सुबुंफोरजों गोदान सोमोन्दो गायसनगोन। नोंथांनि नखरारि जिउआ खुसि आरो रंजाथाव जागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननो नाजानायनि थाखाय साना मोजां, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगाहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कुम्भ राशि, नोंथाङा खामानियाव प्रम'सन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों सोरबा बाहागिनि हाबायाव थांनो हागौ।
नोंथाङा बैयाव बयखौबो लोगो हमनानै मोजां मोनगोन। सासे बाहागिया नोंथांनि जुलिनि आयदाखौबो लाबोनो हागौ। फालांगियारिफोरा मिटिंनि थाखाय थांनो हागोन। रांखान्थियारि थासारिया गासैबो बिथिङाव नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव सासे गागि मावख'गिरिनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। बैसो जानाय सुबुंफोरनि सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि, रांखान्थियारि जेंनाया जोबगोन, आय आरो खरसाया समानथि जागोन। नोंथाङा मावख'नि मावख'आरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा खामानिखौ आबुं गोहोजों सामलायनो हागोन। राङारि जेंनाफोरा जोबनो हागौ। हरखाब राङारि मुलाम्फाया जाथावना। नोंथाङा मोजां सुबुंफोरनि लोगोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननायनि खाबु दं। नोंथाङा नोंथांनि नाजानायजों जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। जुदि नोंथाङा दिनै मोनसे जुनिया फिथाइखौ नेबाय थानाय समाव गोसो हमथायोब्ला नोंथाङा खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।